नंगौ ना खोथाया नंगौ राइट ना माने बर' जानानै नै बर' गावनि हारिखौ फाननाय जायोना दा नेशनेल हाइवे 31 आव जानाय जाथाय गसाइगाव हाब्रुबिल थांग्रा लामायाव जानाय एसेर खाजाफ्रा एक्सपायर्ड जाजोब्बाय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो ड्रेसा मैयानिनो आङो मा होनो बेखौनो गानबोबायना अखा हादोंना दिनैबो मर्निंनिफ्रायनो अखा हादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो एसेल'सो अखाया बांद्राय गैया दा नों दाखालि मानो बर' दख'ना गानबोआ नोंखौ होनदां आं नोंखौ होनदां नों दाखालि बर' दख'ना मानो गानबोआ होनदां तारमाने आं हिजार दंखायो आं लेडि बय तारमाने आं कालचारेल आं मोसाग्रा मोसायोथ' थारमाने आं मोनसे खोथा होननो गाज्रि मोननाङा आरोना आं मोजांखौनो होनगोन नोंबो बर' आंबो बर' नालाय बर' दख'नाखौ दागानबो आरोना माने मानसिफ्रा गाज्रि नोजोर होयो नालाय जेनेबा औ नंगौ ना खोथाया नंगौ राइट ना माने बर' जानानै नै बर' गावनि हारिखौ फाननाय जायोना दा जेनेबा औ माने दा गानसै आरोना बर' दख'नाखौ गाज्रि मोननाङा आरो आं होननायखौ आरोना जेनेबा नोंखौ फैबाय थायो हिसाबै जेनेबा रायलायबाय थायो हिसाबै होनबाय आरोना आङो गाज्रि मोननाङा दे माने बर' दख'नाखौ दागान मानसिफ्रा जेनेबा दस्रा गुबुन हारिफ्रा गाज्रि सानोना जेनेबा बर' दख'नाखौ नै बिदि फानबायगासिनो बिदि सानोना जेनेबा जोंनि बर'फ्रावथ' हिजिरा गैखाया बांसिनानो जोंनि बर'फ्राव दंबाबो बहुद खमानो आरोना खमानो ओमफ्राय होनबाबो माने एसे मानसिफ्रा गाज्रि नोजोर होयोना बेनि थाखायनो बर' दख'नाखौ दागान बुजिबाय दा सारि गान दस्रा आलदा ड्रेसफोर गान औ जेनेबा दा पारफेक्टआनो मोजां खालि हगारगोनब्रा माथो जानायखौ हगारनायालाय आं हगारनो थाखायनोथ' नोंखौ सोंदोंना भिडिअ बानायदोंना आंथ' जेबो गाज्रि होनाखैना गाज्रि होनदों गाज्रिथ' होनाखैना बर' दख'नाखौ दागान दे माने मानसिफ्रा गाज्रि नोजोर होयोना जेनेबा जोंनि बर'आ नाम गाज्रि जायो नालाय औ दे गानाबाथ' मोजाङानो खालि नों सारि गानो ना मा आलदा ड्रेस गानो बे नोंनि खोथा आरोना गानजायो खालि बर' दख'नाखौ दागान आरोना आं बेखौनो होननो नोंखौ बुंबाय थादोंमोन दाखालिनिफ्रायनो माने आङो टाइमबो जायाखैना ओमफ्राय नों फैनाय समाव दखानफ्रावबो भिर थायो एखमबा समाव ओमफ्राय टाइमाबो सोलाबा जायोना बिनि थाखायनो आङो दिनै होननाय जाबाय आरोना बेखौ गाज्रि मोननाङा दे ना गाज्रि मोनबाय आं होननायखौ थांदों आं हगारगोनसै बे भिडिअखौ आङो बेखौ भिडिअ बानायनायनि खारना बेनो माने दख'ना गानबोबा मानसिफ्रा बायदिसिना होनो ना बेयो माने माथो होनबावनो दाथ' गावनि माबासै गाव गोसो जानानै ओंखारो ना खर'फ्रासो एसे बोरैबा बेखौ बुंनो हाला आंनिबाथ' एसे खर'फ्रा बोरैबा खोमा थाम्फैया ओमफ्राय दायो आं बेखौनो होनदों आरो मानसिफ्रा होनो नालाय दख'ना गानबोनो माना खालामना हो होननानै बुङो नालाय बेखौनो होनदों आरोना आङो दख'ना दा गानबोबाबो नों माखौ गानबोबानो जाबाय माथो होनबावनो आरोना जौ लोङोबो ना बियो बिराद सोरांबानो लोङो दाबो जौ लोंखानायसोमोन खोमा आरोना मानसियाहाय थांबाय बियो दायो ओमफ्राय माने आंखौ भिडिअखौ बानायबाय दा हगारसै दे भिडिअखौ बिदि होनबावो आं भिडिअखौ हगारनो थाखायनो बानायखादों नोंखौ होननानै बुङो आरोना आङो माने बबेबा खोथाफोरखौ एसे बारा होनो ना मानिफ्राय मानसिया मिन्थिया आरोना आङो ओमफ्राय उनाव गिफिनोबो खोमा ओरै होनबाय थाबाय आंखौहाय आं गिबायसो भिडिअखौ दा हगारसै नामा मनि होननानै फैबाथाय रायलायबाय थाना मनि होननानै रायलायग्रा नालाय रायलायनोसै आरो माथो ना जेबोथ' बिदि आंजों जेबो गाज्रि बिदि बेब'हार खालामफेरा आरोना दिनैसिम गुबुनजों खालामना मायो बेखौ मिन्थिया आङो ओमफ्राय स' बेनो आरोना लोगोफोर दायो दिनै नायनोसै नोंथांमोनजों आं मा सेयार खालामलांनो हाया स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर अखाया नै दा नागारदों एसेनो नैबे गथ'आबो फाग्लिसो आरोना बेसेरा मा होनबावनो फैबाय थायो सामफ्रामबो दायो अखा गैथ'आ आरोना बर्थमान खिन्थु हाफिननो हागौ खोमसिनो सोरबिलाय नै दायो लोगोफोर नैबे हाइरडखौ मोजाङै नायनानै ला नैबे जाहैबाय ओरैजाय बाजारनिफ्राय फैनानै ओरैजाय नैबेजोंहाय हाब्रुबिलाव थाङो कर्ट थांग्रा लामानि बियो बेखिनियाव एक्सिडेन्ट जादों आरोना र' देखायगासिनो दं बोरायखौ मोजां खालामहोनांगौ नै गारिया दं बैथिंनिफ्राय खालामहोनांगौ नैबे जाबाय नेशनेल हाइवे 31.2
जाथाय बे 31आव जानाय जाथाय गसाइगाव हाब्रुबुल थांग्रा लामायाव जानाय गावजों नैबे मासेया होखारहरबाय मानैखौ नैबे मासेया नैबे दरखंआवसो थाफैबाय नैबेया गोरलैथार बोरै थांबाय एसे नैबे गाहायनिया फैलाय बे गिनानैसो ओरै फैदोंमोन बै मासेया होखारहरदोंमोन बेखौनो बे लेंग्रा गैया बाव लेंग्रा फैयाखै लेंग्रायालाय थख्ला खालासो खर'आनो गैया दाख्लै आं भिडिअ बानायदोंमोन बै आं दहाय देखायना बै फाग्लि गथ'आ नैबे खाजाखौ सेस अननानै होदोंमोन आरोना बै दखानदारा ओमफ्राय नै सेस गारलांजोब्बाय जा मोजां जायो नङा बिसोर बेयाव मोनजादावबायना सर' जाबाय गोलावै सोयो गोलावै बाबाय दान जानो बरिया जाबाय बेला बैखौ गिबाय ओइ नुवाखै खेबलायलायो होसोहरलायलायो नुबाय दोनजा खेबसाबे गोजाखा गावबो जाया मालायखौबो जाहोआ खाबाबो मार्केटा माथो भिरथार फुजानि बेयावनो लाखिदो साइडआव अखानि थाखायनो माबायदि हाब्रु गोजाजोबनो नोंसोर खाजाफ्रा एक्सपायार्ड जाजोब्बाय ओमफ्राय जोङोथ' गोदानाव मोजाङै नायनानै लाङासै बिसोर जानला माला थिखो हरबायना थाखायनो सोलायहैफिन थांनि बाजार मोनफैबाय आङो दायो बेखौ सोलायहैनि आरोना लोगोफोर ओमफ्राय अखाना दिनै मर्निं एसे हादोंमोन ओमफ्राय बारा हाबाय ओमफ्राय दा नागारनानै दङ बर्थमान हाफिननो हागौ गेरेन्थि होनो हाया साथाबो लाबोआखै आङो दायो थांनि माबाखौनो लाबोनो बावदों आङो सेल्फि स्टिकखौ बे माने स्टिकजों मोजां जायोना मबाइलखौ माबानो थाखाय गेमबलथ' बायनो हाथ'वा नालाय लोगोफोर थांनि र' दखानावहाय माबा गेसाव गोफोनसो मोनामलाजोबनाय मोनबाय क्या हुआ ये सब एक्सपायरी डेट है अच्छे से देख के नहीं दिया ना मेरे को नया दुकानदार है बोल के ऐसा ही उठा के दिया साबाय माथो सफैबाय दायो आङो दखानावहाय चेन्ज खालामनानै मालबो लांनांगौ दखाननि मोनसेबो माबा गैला जोबजोब्बाय ओमफ्राय मोजां जिनिसफोरखौ लानानै थांसै आरोना आङो बासिनानै लांनोसै आरोना ओमफ्राय सिगाङावथ' बियो होनदोंमोन माने चेन्ज जाया होननानै ओमफ्राय आंखौथ' माना खालामनो हायाना हरगोन आरोना आंनो चेन्ज खालामनानै माने जाला माला मानसिफोरनो हरनो नागिरा आरोना बासि लांनोसै दे लोगोफोर आं बासिनानै लागोननि माखौ लानो नुडल्स नांगौ आंहा नुडल्स गैला एक्सपायर्ड डेटसो नायनानै लांखागोन दायो माने गोदान माल सफैजोब्बायना एसेबो मोजां बिदिनो माथो टेमसो नामासो बारानो गनायसो नभेम्बरनि बे अक्ट'बर नभेम्बर मालफ्रानो मास मोनसेनि एक्सपायारि गोनां जोब बिदिबाथाय जाथारो फेब्रुवारिसिमनि
Desember. लाखांबाय आंनि मालफोरखौहाय गासिबो ट्राफिक लामाया फुजानि मा होनबावनो फुजाथ' नै पुरा भिर मार्केट सना दखानफोरावबो नै फुजानि थाखायनो भिरानो लाजाया आयु मोनागुलायबाय लोगोफोर दखाननि माल लांफैबाय बिदिनो फैसायानो थोयिनि एसे बिहरदेरलायलायनांबाय बोरायनावसो नांलायबाय दिनैबो 5-6,000 हायदै माबा माबि गोथावसो जानो लुगैयो आंहा बिदि बाजाराव फैबाथाय मार्केटानो पुरा भिरथार आरोना लोगोफोर मा होनबावनो बिदि दखानफ्राव बायजायो फुजा दिनावहाय आंथ' बायखाया अनलाइनावसो बिहरो बांसिन सर नेबाय थादो बारनो मोना फाग्लासो चल কিছু না আমি ধরছি हमथायाबाथाय गलांनो नागिरो आरोना लोगोफोर दायो लाखांजोब्बाय थांगासिनो दं आरोना लोगोफोर मार्केटाथ' भिरथार ओमफ्राय अखा हादोंना नङाबा बांसिन भिर जागौमोन आरोना अखा हानायखायसो थांग्रोनोसै र' मोनागुलायबाय दानिया फैफानो होन्दोंमोन लाबोखायाखै आङो दहायसो दिगदार जायोना बिदि माल नागिरबा दखायाना बियो बिनि थाखायनो आरोना थांनानै